हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे आंनि गोदान ब्लगाव बरायग्रोनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर, जों दायो एकदम फुल रेडि ड्रेस गाननानै देलायजोबखानानै फैबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय जों दायो जायगायाव सफैबाय। दा दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर, माबायदि जालाङो। दान्दिसे उनाव नायलांबाय थादो लोगोफोर, माबायदि जालाङो। लोगोसे लाइक, कमेन्ट, साबस्क्राइब, शेयार खालामनानै होलां नायनायजों लोगोसे। सौफैबाय, सौफैबाय, सौफैबाय लोगोफोर। जों दायो सिङाव हाबलांनोसै। फाइनालि लोगोफोर, जों दायो सौफैबाय आरो प्रग्राम जागोन जायगायावहाय। साहा लाबोदों, साहा। बुंफोरगोन नोंनि खायदाखौ मार्क गोजा गासिबो दा। बेखिनि बाथ्राखौ नोंसोरो एसे बिथा खालामनानै बादायनायाव बाहागो लादो। ओंखाम जानो थांनो नागिरबाय लोगोफोर। फैबाय जों, ओंखाम जानो फैबाय लोगोफोर। जों दा नै मोसायैनि सिगां दिनैसो ओंखाम। आंहा नोंनिफ्राय बे दाखालिनिखौ लानांगौ, मिथिबाय? हा, नै ओंखाम जानायाव ओंखाम, ओंखाम, ओंखाम। प्रिया रानजों देनां नोंनि हाबायाव रानहैगोन। जोंनो एसे खुरना होग्रोदो बिनानावफोरनो। जालाबायनोसै लोगोफोर। ओमफ्राय दायो बेदरा सफैथ'वाखै आरो दाबो। मानसि जाबाय आरोना लोगोफोर। मोसानो नागिरदों नै बिनानावमोन, नायग्राफ्रा गथ'फ्रा। मोनसे मोसाखांबाय लोगोफोरजों, दाउस्रि देलाय मोसाखांबाय आरो। ओमफ्राय दा ओरैनो जिरायनानै दंथ'यो, जिरायजोबदों। बिराद गरम मोनदों गोजां बोथोरबाबो मोसाखांनानै। थांनो नागिरबावबाय लोगोफोर बागुरुम्बा। ओरैनो जिरायनानै दंथ'यो आरो सोरबाबा उन्दुदों, सोरबाबा मबाइल थुदों। बरिं जाला जोब्बाय सालाफ्रा। गोबां जायगायाव, गोबां गामियाव। केसेटनि मोसासिगोन एबार लोगोफोर। दा स्पेस होनो जोब्बानो केसेटनि मोसाहैसिगोन जोङो। लाल साहा मोनलोंबाय लोगोफोर। मोसाखांबाय जोङो, दासो मोसाखांदों। मोसाखांग्रोमोना लाल साहा। जिरायग्रायानो थोलायलायाखै आरो लोगोफोर। ओमफ्राय बायह्रायावसो जिरायलायनांदों नो। ओरैबो दंलाजोबो मोसाग्राजोब बिसोरो जायगानि। जों दायो मोनथाम मोनब्रैसो जाथारबाय आरो लोगोफोर मोसानाया। ओमफ्राय दा ओरैनो जिरायनानै दंथ'यो। दा जोबनो हासिगौ, जोंना जागासिनो दङ। जों दायो थांगासिनो दं। दायो अफिसाव मोनफैबाय आरो लोगोफोर। जों दायो अफिसाव सफैबाय लोगोफोर। दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो दा दिनै भिडिअ बारा गोलावबो जायासै। दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।